Hello guys, खुलुमबाय welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जों आबै लाहानाव बेलासिनि बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय बिसानि बेरायनो फैनायाव बिसानि लामायाव बिबार जि गेन्दा मालति बिबार बारफबनाय नुदों आरोना ओमफ्राय भिडिअ लानो गोसो जाबाय नुनानै ओमफ्राय दा भिडिअ लानो नागिरदों आरोना स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो जुदि मोजां मोनाखैबा आनलाइकथ' खालामनो नाङा एसे गोसोआ बोरैबा नाङो आरोना आनलाइक खालामबा ना मा होनो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलाय लोगोफोर बिबारा इस्राना आबैमोनहाना ओरैबायदि बारफबखाबदो लामा जिं जिं दोंजोबो आरोना बे इस्रानि लामा फैजेननायनिफ्राय न'सिम दोंखायो नै सां मोजां नुदों नायलाय सां बिबार बारफबदोबा जा मोजां नुखायोना बेफोरलाय बै लामा फैजेननायनिफ्रायनो आरोना न'सिम लोगोफोर नायलाय बिबारा ओरैबायदि बारफबखादो नायलाय आयु बेसां समायना बिउटिफुल नुदो जि माला माला बारफबखादो आरो बारबावगोनसो बे बहुत नभेम्बर मासाव माने जि बारफबखायोना आरोना नै मथ्रबनाय मेल्ला दङ नै मथ्रबनाय बेफोरबो जि बारखागोन जि मोजां नुदो आयु लामायाव दङ आरोना इसरा स' लोगोफोर नायलांबाय था नै इफोरबो नै मेल्ला नै नायलाय जि मोजांखा नायलाय जि समायना नुखादो आयु बिबारखौ नै इफोरावबो नै इफोरावबो गासिबो नै इफोरावबो नै बिबारफोरखौ नुबाला गाहाम नाङो आरोना गोसोफोरा माने मोजां नाङो नै जि मोजांखा नायलाय नै इफोराव बारदो आरोना नै बिबारफोरखौ माने नुबाला माने बारनायफोरखौ नुबाला गोसोआ बहुद गोजोननाय मोनो आरोना सान्ति मोनो माने माबा मोनसे नों गोसोआव एसे माबा मोनसे साननाय थाबाबाबो माने बिबार बारनायखौ नुबाला माने बायदिसिना बिबार गाबनि बारनाय नुबाला माने गोसोफोरा माने बहुद सेन्स जायो आरोना माने एसे दुखु दाहाफोराबो एसे बावलाङो दसे समबाबो माने बिबारनि माबाखौ नुबाला आरोना मुदखौ नुबाला बिबारनि महरफोरखौ नुबाला नै जोंनिया मैनाया मोसानो नागिरदों बे गितखौनो मोसागोन दा मोसानो लुगैबायनो बिबारखौ नुनानै दे जुलि